हेलो एंड वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल। तो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव बयखौबो बरायहरबाय लोगोफोर। तो दिनैहाय लोगोफोर मोनसे इन्टारेस्टिं ब्लग लानानै फैलायबाय। तो दिनैनि ब्लगा बिराद इन्टारेस्टिं जागोन आरोना लोगोफोर। मानो होननानै बुङोब्ला जोंनि बर' बाजाराव दिनैहाय लोगोफोर फ्री बैसागु फांसन सेलिब्रेशन जादों आरोना लोगोफोर। दा बेयावहायनो जों थांगोन, थांनानै माखासे जोंनि बर' बाजार एरियानि सिख्लाफोरनि रिएक्शन भिडिअ माने फट' केपचार खालामगोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय आरो मा होनो लोगोसे आर्टिस्टफोरबो दङ नालाय, आर्टिस्टफोरनिबो ससे भिडिअ लागोन आरो मोसानायफोरबो भिडिअ लागोन। तो नोंसोर भिडिअ नायलांबाय थादो लोगोफोर। ओमफ्राय जोंनि बर' बाजार एरियानि समायना समायना सिख्लाफोरखौ लोगोफोर केपचारथ' खालामखागोन नालाय, नुगोन नोंथांमोनहा। तो भिडिअआव नायलांबाय थादो आरो मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार एन्ड सब्सक्राइब खालामनानै सापर्ट खालामहरदो लोगोफोर। दायो नै गामियावनो दङ, दा रेडि जाखांखाबाय। ओमफ्राय थांसै आरोना दसे थानानै। तो स्टे ट्यून गाइस। मोनासिगोन आरोना लोगोफोर। फिल्डआवनो बिराद बरिया जिरायनानै दङ। ओमफ्राय जोंनि गामिनि माने जोंनि गामिनिबो दङ बागुरुम्बा मोसानाय गथ'फ्रा उनथिंजाय नै भिडिअखौ नायलांबाय था आरो मोसानाय नुगोन, आर्टिस्टबो नुगोन आरोना लोगोफोर दा मोनायाव। जोंनि सिख्लाफ्रा नैबेयाव दं आरोना मोसानो, बिथांमोना मोनाखै हाय हाय होनहरगासिनो मोसानो मोनाखै गथ'फ्रा।
बेखौ मानसिया केमेरा माजुब स्राबाय नायलाय